खुलुमबाय नैबे समाव आङो तामुलपुर जिल्ला UPPLनिफ्राय सोलिबाय थानाय दुर्गा फुजानि मोजां गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय जाहाथे जोङो बे ओनसोलनि गासैबो राव आरो भाखा भाखि गासैबो रायजोफ्रा मोजां फुजाखौ फालिलांनो हायो आरो लोगोसेयैनो जोंनि तामुलपुर समस्तिनि सिङाव थानाय गासैबो भटारफोरनिसिम साबायखर बावनाय थाहरबाय मोनसे खोथाखौ जों क्लियारिफिकेसन होनो थाखाय दिनैनि आं नैबेवहाय फैनाय जाहैबाय NE8 होननाय मोनसे पर्टेल निउज चेनेला मोनसे जोंनि 30 अक्ट'बराव जानो गोनां UPPLनि बिजाथि जलेन दैमारि बिथांनि सायाव मोनसे एलिगेसन होनायखौ जों नुनो मोनदों आरो बे निउज चेनेलाव बुंदों जे बिथाङा गोबां समनिफ्रायनो फाख्रिबारि LP स्कुलाव साख्रि मावबाय थादों नाथाय बिथाङा दरमाहा लानानै क्लास खालामाखै होननानै बिथांमोना बुंदों नाथाय मोनसे खोथाखौ मिथिना लानाया मोजां बिथाङा गिबियावहाय फाख्रिबारि LP स्कुलाव खामानि मावाखैमोन बिथाङा मावदोंमोन लथिबारि LP स्कुलावहाय आरो बे लथिबारि LP स्कुलाव जि स्कुलाव बिथाङा खामानि मावदोंमोन आरो बे स्कुला भेन्सारमोन आरो बे भेन्सार स्कुला थांनाय फेब्रुवारिनि 19 तारिखआव बिथांमोना टिउटर हिसाबै माने बिथांमोना एपइन्टमेन्ट मोनदों नाथाय बिथांमोनखौहाय टिउटर हिसाबै एपइन्टमेन्ट मोननायखाय बे स्कुलखौहाय एटाच खालामदोंमोन फाख्रिबारि LP स्कुलजों अब्ला मोनसे खोथाखौ मिथिना नाय जे बिथांमोना जिखिनि बुंदों बे निउसावहाय जे बिथाङा क्लास खालामनो थाङाखै मोनसे खोथाया जाहैबाय स्कुला प्रभिन्सियेलाइज नङा बेराफारसेथिं जाहैबाय माने बोसोरनैसिम दाबो माने कभिडनि थाखाय स्कुलफ्रा माने क्लास जायाखै अब्ला बेयावनो मिथियो जे बिथांमोना सोरनिबा पलिटिकेलि मोनसे कनस्पिरेसि खालामनानै बिनि सायाव एलिगेसन लाबोनो नागिरदों आरो बेखौ सोर एलिगेसन होदों बेखौ जों मिथिगौ आरो बे फाख्रिबारि LP स्कुलावनो बिथां हरेन बसुमतारी होननाया गाहाय फोरोंगिरि जाय हरेन बसुमतारीया सिगां BPF आव दंमोन बिथां इमानुएल मुसाहारिनि राइट हेन्ड बायदि खामानि मावबाय थायो आरो बे स्कुलावनो जलेन दैमारियाबो टिउटरेल एपइन्टमेन्टनि उनावहाय बिथाङा जइन जादोंमोन आरो दिनै बिथाङा बे स्कुलनिफ्रायनो जों होनायखौ नुनो मोन्दों आरो जै हरेन बसुमतारी बिथाङा 2010 मायथाइ 2006 मायथाइनिफ्राय 2013 मायथाइसिम मथा मथि 8 बोसोर बिथाङा स्कुलाव थाङाखै अब्ला बे समावहाय इमानुएल मुसाहारिया मानो जेबो बुङाखै इमानुएल मुसाहारिया बे समावहाय इडुकेसननि डिपार्टमेन्टनि EM BTCनि बे समाव इमानुएल मुसाहारिया हरेन बसुमतारी क्लासाव थांनायनि सायाव जेबो एक्सन लायाखै आरो जि इमानुएल मुसाहारिया दिनै जोंनि बिजाथिनि सायाव एलिगेसन होदों अब्ला बिथाङा बेखौ साननानै नायनांगौमोन जे बिथाङा EM जानानै थानाय समावहाय बर' मिडियाम स्कुला मथंफारा हानाखाथियाव थैनानै थांदों पाहारपुरावहाय ME स्कुल गंसे बर' मिडियामनि स्कुला थैदों जाय स्कुला इमानुएल मुसाहारि न'निफ्राय 15 किल'मिटार बा 12 किल'मिटार गोजान जायो दिनै बै जायगानि गथ'फ्रा दिनै बर' मिडियाम स्कुलाव फरायनो मोनाखै बिथाङा बेयाव मानो जेबो इनिसियेटिभ लायाखैमोन दा खोथाया जाहैबाय मा नैबे जिखिनि एलिगेसन होदों आरो जाय सेंग्राया बुंदों जे बिथांनि बिसिया क्लास खालामनो थाङो होननाय जों खोनादों होननाय बिथाङा जोंनि UPPLमोन दाख्लैसो बिथाङा माने इमानुएल मुसाहारिनि थांनायखाय जोंनि UPPLआ बिथांखौ एक्सपेल खालामबाय अब्ला बिथांनि न'आ पार्किजुलियाव आरो बै जोंनि जलेन दैमारिनि न'आ फाख्रिबारियावहाय अब्ला बिथाङा बोरै मिथिगौ अब्ला बेयावनो जों मिथिबाय जे बे जे चेनेला फैदों बे चेनेला इमानुएल मुसाहारिया फाथायहरनाय आरो आं सानो जे बिथाङा दिनै जिखिनि एलिगेसन होनानै इलेक्सन देरहानो सानदों बे माब्लाबाबो जाफुंनाय नङा मानोना मिथिगौ जों रायजो राजाया बयबो मिथिगौ आरो मोनसे आं नुदों बिथांनि बुंनाय जे बिथाङा MLA जानायनि थाखायसोलायनो माने BJP आव हाबनायनि थाखायसोलायनो दिनै माने तामुलपुर डिस्ट्रिक्ट जाबाय फाग्ला दालां माने दैनि सायाव दालां जाबाय होननानै बिथाङा बुंदों माने लाजिनांथाव खोथा बा दुखुनांथाव खोथा जाय बिथाङा 6 बोसोर EM थानायावहाय बे ओनसोलाव जेबो मावनो हायाखिसै 10 बोसोर MLA जानानै फाग्लानि दालांखौ बानायनो हायाखिसै दिनै मोनसेबो मोजां अफिस लाबोनो हायाखिसै नाथाय दिनै बिथाङा जोंनि CM माने चिफ बिथां प्रमद बर' सारा थानानै बा जोंनि तामुलपुरनिफ्राय थानानै दिनै डिस्ट्रिक्टखौ लाबोबाय फाग्ला दालांखौ लाबोबाय ना बिभिन्न गिदिर अनुस्थानफोरखौ बाव लाबोबाय अब्ला बिथाङा दिनै BJP हाबनायनि थाखाय फैदों होननानै बुंनायाथ' लाजिनांथाव खोथा दा बिनि थाखायनो आं बुंनो सानदों मा जिखिनि एलिगेसन होदों बे एलिगेसन होनाया नंखाय आरो जोङो जायफोर एलिगेसनखौ नंखाय भाबै होबाय थादों बेफोरबायदि चेनेलफ्रा पर्टेल निउस चेनेलफ्रा जुदि बिदि खालामबाय थायोबा बिथांमोननि सायाव जोङो आयेन भाबै बेबस्था लानाय जागोन आरो भबिष्यताव जाहाथे बेबायदि माने फेक निउसफोरखौ होआ बा नंखाय एलिगेसनखौ जोंनि बिजाथिनि सायाव होआ जों बिनि थाखाय खावलायबाय आरो जोङो बिथांमोना जेसेबां एलिगेसन होआ माने इमानुएल मुसाहारिया देग्लाय बे बिथाङा माब्लाबाबो देरहाया मानोना बिथाङा जे समावहाय MLA जानानै थादों बे समाव रायजोजों मोजां खामानि मावनो हायाखै
दिनै बिथाङा गोबां माबा माबि बुंनानै देरहानायनि इन्डिपेन्डेन्ट इलेक्सन गेलेनानै देरहानायनि बेबस्था खालामनायखौ जों नुनो मोन्दों। जेसेबां थाखा फैसा रानबाबो दिनै तामुलपुरनि रायजो राजाया बिथांखौ नेवसिगोन जों बेखौ माने रोखा मिथिनो मोनबाय आरो बेखौहाय फैगोन 2 नभेम्बराव जों नुनो मोनगोन बिथांखौहाय बेनि रिजाल्टआ सोरनिथिं